खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै गय बागानाव हाबफैदों। एसे गोरान रान जासावनानै दङ नै। आयै ओइ बेगम, दिनै बेगमखौ लाना फैदों। आयै, मा अबस्था जानानै दं हालादफोरा बाब। औ, थारमाने ओरैखौ दानबाय बियो, दा एवस्रांदों ना मादों? माथो लांदां बोरमा खादों। खुब सम्भब बे नै ओरैहाय बोरमा खानानै लांदां खालामदों। अ दङ माथो थुमफाया गय फिथाइ दङथ'। फै फैद', थाबायनो हाला हनै। फैदो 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 फैदो। नै नै, मा दंफां होनोथाय बेखौ? बिसिनि नै बेवहाय गाम्बारि फांसे दङ नै। गया माथो जाफबनानै दङलाय गोरान साव सावनो लागाव गोरानल' माथो थाइबासो दं नै बावहाय। हरै थांबावनिसो बिजय बिथराव बा ओरै फिथाइयालाय थाइजेनदों, थाइजेनबाय माने फांबासो दङ दंनायालाय। नैबेजों गोदान जायगाजों नै बावहाय दङ। बियो थांनाय बोसोराव बिनिया सोरजोंबा हख्लायजादों। बिनिया एबाराव बेदा मोननै दङ। बेदा मोननैयाव एसे गोगोम होदों माथो बियो। बेफोरबायदि होब्लाथ' मोजां। ओमफ्राय नै बैयावबो दंबावो नै, रायाखै, माखासे रायाखै। ओमफ्राय बै बेजों दङ, बैजों दङ। खानांगौआसो रायाखैना। मैदेर फैयाखैना आं बे बाराव? देग्लाय मैदेर फैयाखै बायदि मोनदों आं। गायसननांगौ दं, मेरला गायसननांगौ दं हनै बेयावहाय। हा, 10,000 एबार फुलि गायसननांगौ, 200 दालसो सोनांगौ बावहाय, 200 दालसो सो। हा औ, गाय माबानाय मानाय मुथथे थांनायसै नामा? फै फैद' होलांनोसैलाय नै। बिदि बिराद सान्दुंसो खामदोंना ना मासोथाय? बिदि मानो बिदि खामखो दे? आसरित मोनबाय आं। सायख्लुम सान्दुंनि थाखाय जागोन बायदि मोनदों आं। बेलाय थाइदों थाखाय ओइ जोहोलाव ए बिबाराव नै लाजेनबाय हनै बेजों। आरो देग्लाय बेखौ गायसनजोबगोन, जेबो खोथा गैया। गय बागानाव सिथाब खानायसैलै माबा हनै मा दाउब' आथिंथां माथां बेफोरखौ दानफायला जोबखानायलां एबारावहाय सालाखौ। नै बिदिखौ दानफायजोबनायसै, खामानि गैया बेफोरो। आरो सिलिंगद सिलिंगदल'नो आसरित। औ नै बेफोर मा सिलिंगद नै बेवहायबो गैया, थैबाय नै। बै थालिरा फुनिला गायना गालांनायमोनलै नैबे गैला बिदि। थारमाने बे मुलिया बेसेबा बोसोरनिमोन बे मुलि बथला, सेवा फाग्लासो। है है, बे सिखाया आरानिसो फ्रात फ्रातल' थाङोलै। बेखौ ओरै दानख्लावना होनांगौ। बे गैला आरोखि, बे गैला, बे गैला आरोखि। बे संख्रि सोना होनांगौ बेखौ दानफ्लंनानै हाखर खालामनानै बिदि हाखर खालामदो। दा बेखौ बेयाव संख्रि सोना होदो, संख्रि बेयाव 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 बेयाव, अब्लानो गैला बे थैबाय बे थालिरा। ओरैहाय थारमाने सेर सेराव माबा गायना होनांगौ, सायख्लुम नांगौ। सान्दुङा जि गोरा नांथारोना, ओंखायनो अयथासार थैलाजोब्बाय आथिया थालिर। मैदेर गैया, जाय हक मैदेरा फैयोबा दा होखार दे। बे आथिया थालिरखौ जाना थांथों बिसोरो, दा होखारथार, होखारनो हामा, जाथों बिसोरो। बे बैग्रिया थांनाय बोसोराव बिराद खस्थ' होदों, बेखौ दानो एसे धंस' खालामलांखानिलां बेखौ दिनै। दा एसे। फोजोबनानै दोनबा थारमाने बै समाव एसे रेजें जाहैयो आरो बियो। एमजेआ बावहायनो सिखा सिबनो रोङिया बेखौ दानना गालांनांगौलै बैग्रिखौ एसे। आं सिगां थांलाय थिबायलै, माजों माजों थांखो नों? बैयाव फांसे थायदों, नैबेथ' गैखाला, खामानि गैला। नैबे माबा नै रानजोब्बाय, गैला बियो, ओंखायनो दानना होबाय आं, खबल'नो होना होबाय। नै नै जोंना सिमनाया बै दंफाङानो सिदानो। औ नैबे गाम्बारियाबो जोंनि, औ नैबेखौ गायसनना, बेखौबो गायनांगौ एबाराव। बै गेजेराव लुगोन खि न'खौ, नैबेयाव एसे बैसोरनो दोनगो थागोन नालाय देनां बैबे खनायाव बैसोरनिया बिहावसोमोना देनां थैबा दालाय बे खनायाव फबानो मोनला बिदि आरोखि। नै बेजों दङ गय बागाना, फिथाइ थाइबाय, बेखौबो र' होनांसिगोनलै, बिराद गोलावखा बियो। दिनै बिराद गोबावनि उनाव गोरान बोथोरब्लाबो हाबफैदोंमोन, समा सफैबायना मा होनना बुङो बे गोदो समा सफैबाय नालाय गायसननायनि। अन सिगाङाव सासेया बेबो बिहावसोनि बागान, बियो बिहावसोनाबो थाइबाय, मालाय सायख्लुमथार बिनिया। जोंना एकदम सान्दुङा दा नांथारो नालाय ओंखायनो बिराद थैसावदों। गुसुं बागाननि ब्लगा बेवहायनो दोनथ'बाय। देग्लायबा हले फुरा जुद्ध नांगोन बागानजों आं, बेसेबां मा गायसननायनिफ्राय मासाव खननै खनथाम फैखाव होलांबाय थागोन, हाग्राया थिब थिब दानस्रायना गालांगोन बे आरोखि। फिसा बागान बिदि बागान थायोबा इन्टारेस्ट नाङो, मोजां नाङो। दोनथ'बाय दे, बाय बाय।